BTCआव जुदि प्रमद बर' बिथाङा दायो जाबायदि खामानि मावदों बेबायदि खामानि मावबाय थामारोब्ला बिटिआरआ थारैनो सुइजारलेण्ड बायदि जामारगोन बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा। नंगौ दिनै गोजोन खौसेथि आरो हारि माहारियारि जौगानायनि थाखाय BPF राजखान्थि दोलोआ हानजा सुरनाय हाबाफारि लादों। प्रमद बर'आ दा जेरै मावबाय थादों बेबायदिनो सुइजारलेण्डआबो जानो हागौ बुंदों BTCनि बारग'सिब हाग्रामा महिलारि बिथाङा। पदबजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव BPF राजखान्थि दोलोआ हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हानजा सुरनाय हाबाफारिया काजिगावनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म सेवाश्रम धामनिफ्राय जागायो आरो बेबायदिनो ओनसोलनिनो गार'फारा गेवलां गेलेग्रा फोथाराव मोनसे सुबुं सांग्रांथि जथुमानि गेजेरजों जानानै थाङो। हाबाफारियावनो बाहागो लायो BTCनि बारग'सिब हाग्रामा महिलारि MCLA देरहासार बसुमतारी आरो MCLA मुनमुन ब्रह्मआ। जोंना मार्चनिफ्रायनो आरम्भ जादों बेबायदि रेलिजों लोगोसे जनजागरण मिथिङा सभाया आरो खोब पजिटिभ गेजेराव जोंना बैसागु आरो ईदखौ लानानै बन्द' जों थादोंमोन। एक सप्ताहसो बन्द' थादों बिनि उनाव जों मैयानिफ्राय आरम्भ खालामदोंमोन। मैया जगदुवार आरो सिगांखौ खालामबाय जेरै पदबजरा आरो नेक्स्टआव गुमा आरो गाबोनहाय जोंना भेरगाव आरो नले सेरफांनि भेरगाव आरो नले सेरफांनि लास्ट रेलि लास्ट मिटिं जागोन आरो बिनि उनाव जोङो BPF सेन्ट्रेल कमिटि हिसाबै गोदानै सावरायफिननानै आरोबाव नेक्स्ट आरो प्रग्राम जोङो गार्जेन मिट लानो नांगोन। जोंना प्रग्रामा थांबाय थागोन मथथे प्रमद बर'आ 3 बोसोराव जेबो खामानि मावनो हायाखै बियो प्रमान जाबाय। हाजार गासिबो जाथि जनगोष्ठीनि मानसिया ओंखारबोदों जेरै पदबजरा बुंबाय मुस्लिमबो दं गार' दं राभा दं राजबंसि दं आदिबासि दं बर' दं मथथे पदबजरायाव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयबो ओंखारबोजोबदों। बेवहायनो प्रमान जे प्रमद बर'आ एबार माने 3 बोसोराव जिर' खामानि मावदों जेबो उन्नति खामानि मावाखै जायनि फलाव दिनै हाजार मानसि हाजार रायजो ओंखारहोनानै जोंनाव गभर्नमेन्ट गैयाबाबो दिनै गोबां श' हाजार मानसिया जोंनि BPF हान्जायाव जइन जादों। BPFनिबो AIUDनिबो अना बर' माखासे टिम दङ बिसोरबो जइन जादों। मथथे जोंहा गभर्नमेन्ट गैया तथापि गभर्नमेन्ट थानाय बादि गोबां मानसिया जोंखौ माने जोंजोंनो खामानि मावफानो होननानै जों जइन जादों। जे आथिखालाव प्रमद बर'आ माबायदि सरकार सोलिगासिनो दं? UPPLआ माबायदि सरकार सालायगासिनो दं? UPPLआ माबायदि सरकार सालायगासिनो पाब्लिकआ नुगासिनो दं। सुइजारलेण्ड बानायनो होन्दोंमोन सार। प्रमद बर'आ सुइजारलेण्ड आं मिथिया सुइजारलेण्डआ माबायदि हयथ' दा प्रमद बर'आ जेबायदि खालामगासिनो दं बेनो हयथ' सुइजारलेण्डबो जानो हागौ। प्रमद बर'नि खोथा BTCखौ सुइजारलेण्ड बानायनाया सुइजारलेण्ड खोथायाथ' बहुद गोजान खिन्थु बियो दिनै फैसा जानायनिसो कम्पिटिसन मारिलायगासिनो दं। UPPLनि MCLA DMफ्रा सरकारखौ सालायदों फैसा जानायनिसो कम्पिटिसन जागासिनो दं। सोरनाव खम सोरनाव बारा बिनिसो हिसाब दैलि गावजों गाव नांलायो MCLAफ्रा खामानि मावनायनिथ' खोथा गैया जानायनिसो कम्पिटिसन जानायनिसो